UPPL हान्जानिफ्राय राज्य सभा बिसायख'थिनि थाखाय गांसे नमिनेशन फर्म जों बरनदों। जोङो दाबो थांखि लायाखै। दिनै मोनायावहाय जोंहा जोबथा मोनसे मेल दङ। बे मेलाव सावरायनानै जोङो थांखि लानानै जों राज्य सभा बिसायख'थियाव बाहागो लानो ना लाया बेखौ जोङो मोनसे थांखि लानो सानदों। जोंनि हान्जानि गेजेराव सावरायलायबाय थानाय जादों। जोंहा 2 MP दं UPPL हान्जाहा। सासे MP मोनबावोबा जोंहा 125th एमेन्डमेन्ट दा जे पार्लियामेन्टआव पेन्डिं जानानै दं बेखौ जोङो गोख्रोङै नारसिननानै 125th एमेन्डमेन्टखौ जोङो बारहोनो हागोन पार्लियामेन्टआव। बारहोखांनायनि उनाव 125th एमेन्डमेन्टआ पास जायोबा जोंनि बिटिआरआव 40निफ्राय 60टा समस्ति जोंहा बांगोन। 60टा समस्ति बाङोबा जोंनि बिटिआर ओनसोलनि थाखाय मोनसे जोबोद मोजां खौरां जागोन। गोख्रों मोनसे राजखान्थियारि थासारि जोंनाव सोमजिगोन। लोगोसे जोंनि भारत संबिजितनि 280 नं जे फारिलाइ दङ, 280 नं फारिलाइनि गेजेरजों केन्द्रीय सरकार आरो राज्य सरकारनि गेजेराव रां बावजाखौहाय राननाय जायो बा रांनि जे राननाय बेखौहाय बेजों थि खालामनाय जायो। खिन्थु जिहेतु काउन्सिलफोरखौहाय आर्टिकोल 280 नि गेजेराव लाबोनाय जायाखै। दा बेखौ सोदाङोबा जोंहा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय काउन्सिलफोराव अट'नमास काउन्सिल जेरैहाय जोंहा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल जे दङ बेयावबो डाइरेक्ट फान्डिं फैगोन। नोंथांमोना मिथिगौ आसामनि जे बाजेट बे बाजेटआ 2,40,00,000 करोड़ 2,40,000 करोड़ थांनाय बाजेटआव बियो जादों। गतिके जोंनावहाय प्राय 12-13% पपुलेसन दङ जोंनि बिटिआरआवहाय। 12-13% जुदि फैसा जों मोननांगौब्ला जोंहा प्राय 30,000 कौटि नङा होमबा 30,000 करोड़सो जों फैसा मोनो। खिन्थु जों जोबोद खम फैसा मोनो। जों थांनाय बोसोराव मात्र 1,100 करोड़ मोनदों। गतिके जायखि हान्जायानो सरकार सालाया मानो जों जुदि डाइरेक्ट सेन्ट्रेल फान्डिं मोनोबा राज्यो सरकारनि सायाव जों सोनारनो गोनां जानाय नङा। गतिके बेनि थाखायनो जोङो सानदों सासेबाव जोङो मेम्बार अफ पार्लियामेन्ट जोंनि ओनसोलनिफ्राय दैथायहरनो हायो नामा। आरो हायोब्ला जोंनि ओनसोलनि थाखाय जोबोद जारिमिनारि जागोन। जोंनि बर' माहारिनि थाखाय जों जिहेतु मालाबाबो 3 जोङो बर' MP मोनफेराखै। गतिके जोङो जुदि दैथायहरनो हायोबा 3 MP जायोबा जोंनि बर' माहारिनि जारिमिनाव बियो सनानि हांखोजों लिरनानै थागोन होननानै आं